साबायखर थाबाय दैदेनगिरि नोंथांमोनसिम दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि काशिनाथ सरकारि आदा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार आरो बिटिसिनि सोद्रोमा पबित्र कुमार बर' आरो बिटिसि गभर्नमेन्टनि एक्स जइन्ट सेक्रेटारि दिनेश बर' सार दंफैयो जोंनि गेजेराव आरो दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि नोंथांमोन बे समाव जोङो मान बावनाय हाबाफारि लादों बेनिखायनो जोंनि मिर गौथुमनिफ्राय सारनिसिम गांसे आर'नाइ मानखौ बावनो थाखाय आरो बे बाथौ गुरियावनो जोङो उइभिं मोनसे खुलिनानै लादों बेनिनो दानाय गामसाखौ जों दिनै सारनो गथायगोन एसे बिटिसिनि सोद्रोमा पबित्र कुमार बर'नोबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आर'नाइ फालि मान बावनो थाखाय आं खावलायहरबाय पबित्र रिटायार जइन्ट सेक्रेटारि दिनेश बर' सारनोबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय आं खावलायबाय गोबां दुलाराय बाथौ गौथुमजों आरो बे हाजों सोमोन्दो दङ आरो बे आर'नाइ फालि बावनायावनो देना सार बर'आबो बिटिसिनि चिफ सारनो आर'नाइ बावनो ओंखारदों बेनिखायनो खावलायबाय आर'ज हानजानिफ्रायबो गांसे माइनाव आफादनिफ्रायबो गुवाहाटी जिल्लानिफ्राय माइनाव आफादनि जानानै दुलाराय बाथौ गौथुम किल'टा दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटी डिस्ट्रिक्ट पिटिल'टा माइनाव आफादनि दुलाराय बाथौ गुवाहाटी जिल्लानि आफाद लिरगिरि पूर्वांचल तामां बुद्धा संघ सकलफ्राव आरो सोरबाथ' गैला सेन्ट्रेल मेम्बार जोङो बे बरायनाय हाबाफारिखौ जों बेयावनो दोनथ'बाय आरो जोंनि आर'जनि गेजेरजों सुंद' बिबुंथि जोङो बोसोन खान्थि दङ बेनि थाखाय बिटिसिनि लाइमोननिफ्राय आमार जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि दंफैयो रजेन बर' बिथांखौबो आर'नाइ गांसे मान बावनो थाखाय माइनावबो बाथौ बिबुंसार निउज पर्टेल दुलाराय बाथौ गौथुमजों बिथांमोना सामलायजानाय निउज पर्टेल कामदेव दैमारि माइनाव आफाद रमिला जों मान बावनाय हाबाफारिखौ जों बेयावनो दोनथ'बाय आरो
आर'जनि गेजेरजों बोसोनखान्थि दङ आरो बे लेखायै बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय। बाथौफोरनि बे गोथार थानसालियाव फुंबिलियाव आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन, दिउरि बिथांमोन, माइनाव आफाद, लाइमोन आफाद आरो गुबुन गुबुन बाथौनि जिफोर सेल दङ बेनि बिबानगिरि बिथांमोन, MCLA पबित्र बर' बिथां, बारग' मावख'गिरि दिनेश बर' बिथां। दा बे समाव आङो आर'जआव बाहागो लानाय साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। लोगोसे दिनै बे आर'जआव बाहागो लानो मोननानै गोसोखौ जोबोद मोनसे गोथार साननाय फैदों। दा बेनि थाखायनो बेवहाय बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय आङो बयनिसिमबो साबायखर बावदों। आङो बे समाव जेबो बुंनो सानाखै। माहारिखौ जौगाहोनो थाखाय जोंनि माहारिनि मानसिफोरनि साननाय हनाय, गोसो गोरबोआव जोंनि मोनसे गोथारथि आरो गोजोनखौ जोङो लाबोनांगोन। जोङो दिनै मोनसे गोजोर मोनसे समाज दानो जों बयबो आवगायगासिनो दङ। दा बेवहाय हारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा जेरैबायदि हारि दानो सानदों, दा बेवहाय साननाय आरो मावनाय बे मोननैबो सोमोन्दो थानांगौ। दा बेनिखायनो बर' हारिनि थाखाय आथिखालाव मा मावनांगौ मावनाङा, मा साननांगौ साननाङा, आरो जों बयबो साफ्रोमबो बुहुमाव थांना थानाय बर' फिसाफ्रा हारि जौगानायाव बोरै बिहोमा होगोन बे खोथाखौ जोङो साननायनि सम फैदों। दा बे बाथ्राफोरखौ जोङो गोबां समाव गोसोआव सानो, नाथाय धोरोमखौ गारनानै हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा। हारिनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे मोजां डिसिप्लिन बेखौ लाबोयो धोरोमनि गेजेरजों। दा बेनिखायनो हारिनि सुबुंफोरनि गेजेराव फोथायलायनाय, अनलायनाय आरो डिसिप्लिन बेखौ लाबोनो थाखाय बाथौ गौथुमा जि मोनसे बिहोमा गोबाव समनिफ्राय होबोबाय, बेनि थाखाय साबायखर बावो। आरो फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो जिल्लायाव, मोनफ्रोमबो बियाबाव जेराव जेराव गौथुमनि दालायफोर दङ गासैबो एक्टिभलि खामानि मावबाय थागोन, आं बेखौ मिजिंथिदों। जोंनि हारिनि लाइमोनफोरखौबो जोङो माखासे फिल'सफिकेल खोथाफोरजों, जोंनि आध्यात्मिक जि बाथ्रा बेजों जोङो बिसोरखौ दैदेननांगोन, लामा दिन्थिनांगोन, आं बेखौ हास्थायो। दा बेनिखायनो जिफोरो दिनै गुबुन गुबुन जायगायाव गोसारनानै दङ बिथांमोनखौ बोरैहाय बाथौनि माखासे सान्थौ आरो सानस्रिजों जोङो दैदेनलांनो हायो, बेनि थाखाय गोबां हाबाफारि मावनांगौ दङ। दा बेखौ जों बयबो नाजालांगोन। आङो दिनै जानो हागौ 10:30 खेबसेबाव आरो रायज्लायबावगोन बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोरजों। आङो गोलाव सम बुंनो सानाखिसै। आर'जआव बाहागो लानाय बयनोबो गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। जय बोराइ बाथौ। साबायखर थाबाय साननिसिम। बे जोबथा आर'ज माइनावनि आर'ज दङ आरो बे आर'जखौ दैदेनफिननो थाखाय खावलायबाय।
साबायखर बावबाय हाबाफारिखौ जों बेयावनो फोजोबबाय